Ayo, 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 मा जाखो? अमा मासे थैबाय? अमा। आयै, गैलालै। नै न'नै दंबावो बिथिं लोमलांजोब्बाय। खाथियाव थांनो हालालै बिथिं दाहारथार। सालायबावोसो ओमफ्राय। नुबाय दा माबायदि लोमलांखो दैया। न'आ गोदोजोबनोसै माने ओरैबायदि अबस्था जाबाय। से गोदो लांजोबनोसै न'आ न' सिं मानि दै हाबहैजोब्बाय सेस मा जाबावगोन बेलाय। आयौ बोरैबा गाब्रबा गैलालै बिदाबो लामाखौनो लोमलांजोब्बाय हनै। हा? बै न'फ्राबो लोमहैजोब्बायलै ने? बै न' माखासेया बोरैबा गाब्र'लांबा गैलालै। लामाखौ लोमहांगासिनो दं। आयौ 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 मा जाखो? सेस लोमलांजोब्बायलै बेस्रा सेस। ओइ थिबखला नै गैला दै मोलोंला गोदोजोब्बाय। आयौ न' सिङाव दैया इनो। बाथौआबो लोमलांजोब्बाय नैबे माइनाव न'मोन। सेस बै माखासेयाबो लोमलांजोब्बाय न'नै दंबावो बिथिंजाय। बैनि न'नै दंबावो बिथिं लोमलांजोब्बाय खाथियाव थांनो हालालै बिथिं दाहारथार। ओनलाय न' सिङाव मा अबस्था जाना दं नायनि। ओंखाम संनायखौ बिसिना सायावसो मैगं बायदिसिना सायगासिनो दङ। ओंखाम संनाया ओमफ्राय बाल्थिङावसो संबाय ओमफ्राय सिङाव दैयानो गोजा। मा जागोन बेलाय? ओमफ्राय खम जारला। अमा मासे थैबाय? आयै गैलालै। बर'फ्रा दाउ अमाजोंनो जायो दा मा जागोन दे थैलाजोब्बायबा। हौरैजायबो हांसो दाउ गासिबो थैजोब्बायनो। माबोरै मादै? माब्रै दै बानाया? आदैयालाय बोरो? हा? मा जाबावगोन लोगोफोर नायदो अन दा स्पट आं बे नैबे न'खराव दंफैयो दै लोमनायाव एकदमबारे गैला अबस्था गैला फारसेनिफ्राय अखाबो हागासिनो अखा हानायाव माने सिजानानै भिडिअ बानायगासिनो दं आङो। ओमफ्राय गिनायबो मोनदों आरोना एसे माबाफोर जिबौफोरबो फैफाजानोसो गिलायलाङो। भिडिअ बानायाबाबो जाया होननाय बायदि आरो दैयाव हाबसोमनानै भिडिअ बानायनायाबो गोरलै बाथ्रा नङाना जिबौ बायदिसिना फैफालाय लाङो एकदमबारे गिलु बालु। जारलालै मा जाबावगोन दा। अखा हाबायलै अखा हाबाय। माया? सिङाव बिदिनो जाबाय दैया। गोजौआवसो जागासिनो दं। से खुसेंग्राबो मोनदों मोननायालाय। ओंखाम जादों? गसं गसंसो जानांबाय बे। अबस्था गैला ओमफ्राय माबायदि संखो ओंखामफोरखौलाय? ओंखाम संमोनाखै। गोजौआव संदों? संमोनाखै। ओइ सासे ओरैजाय दंफैयो। सिबाया लोमजादों खोमा अखा हानाय थान्दाजों ना। से दैबो बारलांनो हाया दा। मा जागोनलै? आया बिसिना गोजौ मोजां राफोद दङ। माबादियै जोङो
फिसा-फिसौफोरखौ फोथांनो फुरा हान्थुसेखालि बेहाय ना हैद थ'बाय था आं माखासे बे न'खरखौ एसे फोसाबनानै दे माल माथाफोरखौ रोगाजोबदो रोगाना लाबोदो एसे बुथुमना होनि थांबाय था बै बोरियाव आयं थांबाय था आयं थांबाय था इसानाव इसां लोमहैथ'वाखै अब्लाबो माने फासिना थानाय बायदि जाबाय आरो ना हरगासिनो ये लोमजानाया ओंखारबावबायलै बियो बैसाङाव थाथ'बानो जायो गोथौ जाथारगोनलै बे जायगायाव गुवाहाटीयाव लोमनाय हारसाफोरनि न' लोमनाय बायदिसिना बांगाल जंगालनियाथ' सरखारनिफ्राय मोनसिगोनलै जोंनि बे बर'फोरनिया दा दाउ अमा थैनायफोरा बबाव मोनगोन दा बिटिसि बिटिआरनियाबोथ' मोनगोन जेराव जेराव दैबाना जादों जोंनावथ' बेबायदि मोनफेराखै आरोना बेनिखायनो जोंबो बे खेबाव मोननांगौ नोंथांमोना बिनि थाखायनो माने भिडिअखौ शेयार खालामनांगोन आरोना जोंनि बर' लिडारफोरनिसिम एमपि एमएलए फोरनिसिम मोनहैनांगोन नोंथांमोना नुबाय दा माबायदि दैबाना जागासिनो दं बे जायगायाव नोंथांमोना बे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ लोगोसे बेल आइकनखौ दाबायनानै होदो